फैखांनानै खुलुमनाय जाफारो खुलुमनाय जाफारो सिनि सिमना तमाकारि एडिसिनि चौमारियाव खोख्लैनाय बरम गोनां रबीन्द्र बर्मानो बरम खाकाहाम हामथायनाय जाफारो सिनि सिमना केन्द्रनि एमएलए बरम गोनां बिश्वकेतु बर्मानो बरम जाफारो सिनि सिलाय सभा खायफैनाय काबुगो दफानि बागै कक्साय दंनाय सामुंटान दंनाय सिनि काकु बेकरें एलाइस बिनय बर्मा और सिनि त्रिपुरा मथानी डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि बरम गोनां निर्मल बर्मा वाईटीएफनि वार्किं प्रेसिडेंट बरम गोनां जरा बर्मा खबुई तिनि वार्डनि जरा सिनि लिडार्स TWF YTF त्रिपुरा मथानी बेबाक आमिनि लुकुरमनानि खाका हामथाय हामदांना याफारो अक्ट' जों गोबां मानब खानाका जों सिनि बुबाग्राबो बरकाथाल स्कुल माथो थायै आमथायनि लुकुराव गै मालायका कग्र सालायका आं खुब कम सानाय कखुंखा सिनि थिनां बेलायके नाखानिया जों डेमोक्रेटिक मुभमेंट साल कलम खायका कांग्रेस खालायका बीजेपी खालायका CPM खालायका अनेक आंचलिक दल बसुन खालायका किन्तु कैसा कक তিনি मास हावो 1967 सनो त्रिपुरा उपजाति युव समिति आखाया हिंसाखाय हयतो त्रिपुरा हास्तेव जातीयतावादी आंदोलन उदां खामो अबसिन साइनिया जे 67 नि हयतेनो सेंगै जों दफाना खानसा खायनायनि बागै अनेक जेराव फक्का आंदोलन नुखा जेल हाबका अनेक बरक तिनि पुलिस बे बुजागै अनेक बरक थैका अनेक बरक खम लुंगै मावलु खङा खालायका हायबानो जों गुनि दफा बेखौनो रजागै बेलति बिजागै जों खानसांगै मालाया तिनि सिनि दफारक जों थैनायनि लामाव अमरनानि लामाव हिमकंखौ अखानि बुबाग्रा सिनि महाराजा प्रदीप किशोर बर्मा रसनो तिनि याग्रम थायका अमरनानि लामाव हिमकमन नखते जोंनो रमुतुबुय तिनि बानतिरिनानि हनै बसनो कबखा जों दाबुले जरांखा जों थानसा मानसिनाय गामि बागै जों थानसावनाय अमंखा कमरमानि याकनि हयते सिनि थिनांनो काहाम खालायनानि सिनि टंकाय हानो निरापद खालायनानि सिनि भिक बुसा सिनि बुसुग्रमनो थिनां काहाम थाय खालायनानि बागै बरकाथाल निकंनो लाइबुमा नकंनो सुंदर वानसुगि तिनि और गोबां मा बरम गोनां अकारा रखमो बरकाथाल बाजार जे ताबो गोबां मा पारार और बसु वानसु संसार प्ररनमानि बसु वेम कमन सिनि चासु बाजार सुनाय रक खुंबायना नों खुंबायमानि आनि नगाना एस्ट्राय आथिन पारा खामा जत्त वानसु कखुलो तिनि जातीयतावादी आंदोलननि माध्यमेनो सेंनायै जों बांलादेशी बुबेक होनाय आफ्रुंसिनि 1949 नि सिमि मारे खालायनाय होनाय टिउजेसनि आमानि सिमि TS7 त्रिपुरा सुन्दरी नारी बाहायनांगोन जों सिदा खक थायमानि याबुलनो तिनि मुस्किल जरा खक मकायसा लाइबुमा मकायसा लांगनि हादु जों मरनो पगैनाया आबनि बागै आं सानानै मुसुंगो जों तिनि थिना तिनि नरक जरा अकरा साकरा तंनाय बुमा बुखांनाय तिनि बसाबति उंनाय र आं नरक सोंनानै मुसुंगो नरक नि ब हानो निनि बुसानो निनि बुसुनो गलानि थानाय सक अमनिनि हा सा मनिनि हा जों सेकजामां दागारजामां जोंनि समतल हानो याकारि खासुकुमा खानिका तिनि 1980 सनाव दांगा नांगै बा आरो सिनायबाय सभा खालायै जुदि अरनि वानजिराव खारि थांया हिंजाखाय तिनि बरकाथाल पारा गंगा मा खामो किसु सन्देह दं अन्तेगान तिनि सिमना
इंडस्ट्री सोनाराम बाजार हमने गोबां मा नोंनि ओ जम्फुजला काकाजला गाबरडी बुराखा मान्दै आबो दंमोन दिनै थैखा आबोनि बागै गोबां मा बर' थैरिखा थैखा जेल साखा पुलिस बुजागै दं थांगा काबु बंगै दं কাবুগো সভা তঙ্গো একদিকে ডেমোক্রেটিক লামাতে তাই দলসা তে বঙ্গ খাইয়ে जोंबो जरा काइखौ थांनानै न काबुगो दलसा बलंगो तंखौ बरमलो जों तिखाय तुनानि बागै जगान सुबि दंगो इनिसियेटिभ नाजागै या बुबाग्राबो वानसुगो बुबाग्राबे आंगाय न थांगे दिल्लीआव जों कस खालायसा काबुगो इनिसियेटिभ चलुगिनो दंगो बिसिं ओसिकांगो नागालैंड थांगा नागा समस्या दिन को 20 बছর लाई थांगा पिस्तो आबो समाधान या आबो खाइनानि बागै आरो एके मिस्त्र थांगा तिनि आसामनि उलफारन समाधान खाइनानि बागै आरो बंकखा কিছুদিনই আগে প্রায় মাস দেড়েকনি আগে শিবসাগরতে ডিব্রুগড় আনখান খাইছা উলফানি চেয়ারম্যান বে মালয়েশিয়া আর আরো কষ্ট খালাইকা বংনি পিস প্রসেস বসে চলিতম বাহাইকাই চলিতম মন কেম্পও থাঙ্কা बरबायबा मालायखौ खबरस थाखा जतन गोसां नायो पिसनि बिसिंखै जों देरलादों मा थांलायनाय जरा काइसाव नों नायनायदि चिनि खुमु दङ आरो बरनो साव लामा किनारो आ खुमु दं दुमाले हातिव 6-7 जना बसाय तमनो खाय किरु थास थांरा गलिया कारण दिल्ली बुलायले दिल्ली न रासने अमै खाय बुलायले तिखाय आबुनि बागिनो भुबाग्रानि तिनफांबाय তিনি যারা জাতীয়তাবাদী আন্দোলন খানাय सानचांनि बागै जों दिनै एडिसि हाफांगो पावाराव फैसा जों फाइनालि याग्रो जेता कग्रिमानि दिनै बुबाग्रा गेट अफ पिपारलेन्डनि जों रेजुलेसन पास खालायै रहकाबले जों आबुनि याग्रो तामताम काहाम सामकागा नरा किसा खानादि ताबो निनि खमलुं ini khomonung खेरेंगा हस्पिटाल जों बुजा खायना जिबिनो थानो नांगौ आइजिएम थानो नांगौ किन्तु चिनि बुबाग्रा इनिशिएटिभ नामाबाय दिनै एखुरो हस्पिटाल बाय कासे सुक्ति खाय ताबो टेलिमेडिसिन जों अरना खायनि नर नुखाना एडभार्टाइजमेन्ट निका स्पेशल डाक्टर ताबो नाहार जानाय बायरेन डाक्टर फायनाय जों कुन गाय ताबा थांनानि बाय थांनि माननाय नेजाति माननाय जिबिबो थाखाय ताबो सिनिया डक्टर गोष्ठी दिना नांगौ आरो मरिनानि हाया मरिना थाखाय बर' नाय दिना नांगौ हर 300 नांगौ आरो आमानबो 23 दिन तनिका अन्ति थायै माने याक कांगन बालिनो दिनै बुबाग्रानि फैफांबाय अतिफ्रा मथा एडिसि हाफांगो क्षमता थायनानि यागो दिनै इनिशिएटिभ नाजाखा से खमलुं कम्पु एकाडेमी तब सीएस इनका आजी तिप्रा बोट नियन्त्रण तंगमनि तब आजिओ जे बोट नियन्त्रण प्राय जोङो 1000 मतन एडमिशन खालायनाय आरो हस्टेल तो थाखाय जतन बुदै रिनानि सम्भव नंला तेरखाय यात्री रंजारि दंफा खमलुं बिउटिफिकेशन खालायनायनि बागै यात्री रंजाखा आरो तब जोङो मादक चमुनिबो तब गेट तांजागै दङ 30 लाख टाकानि गेट आरो चिनी पुलिस रिक्रुटमेंट का आरो चिनी पुलिस तो नहीं सिराय पाठंतियै आ मानव चौमनि होता खमलुं जरा जों तामो खायनाय सुला लाइट दुय आबना नायथकाय लामा पिला लाखाय दिनाय चिनी लामा आं प्रपोजालनिका चिनी सरकारनि जेटा एसडीएम अफिस जिरायनायनि चिन्ता हस्पिटालनिका 80 फुट कायै जों लामाथिनि एकार खायजा दंगो जों आबोला दुइलां मा खायनाय जोंबो आगुलुं कलमते वान सुगिला परिखा कामचिनि खुमुलुं मा वान सुगिनाय अमते हायकेले चिनि बरकाथालनो आगिसे मनपुर बाजाराव गारि तेलार गोनां जिप कायना थाङो अकलगो नखुं साकाबो बखरगबो जिप तेलार खिन्थु मोबासन कालायना थाङो केलेकिनि बरकाथाल बाजार आरो चिनि पिप्रा सारक दुकान कत कामानि यागुलो चिनि महनपुर थानाय परिखा खिनांगो जों ताबा गोल बाजारनि मानिना हामानि हयतो सालसा ताबो खमलुंगो जों
उनको मार्केट गोलबाजों हाइकायै जों मार्केट खालामनो नाय दङ चिन बुबाग्रा हलसेल मार्केट हयতো आसामाव चिन बर' दिल्लीनि माने रंना हारि खालखायसो निथेब खालामगोन चिन बर' गोनांगोन ओंखाय आबनो हाइकिनो दिनै जों अर' समलिबेनि साबजुनार कायसा खोतालखायसो मानखा आमो बेटा मोननाय जों खमो लोंगो थांनानै थायनानैया चिना आमतेनि जत किसु सामु जेनेबा साबजुनार दोननाय अर' ताबो कारेन्टनिबो साब सेंको डिभिसनखा हाथाय केबिनि बेखौ अमथिखा तिरुप थायै चिनि आमथाय जों अफिसफ्राव गमाथुमनाय आं बायता जागा सारका जे जों 2013 जुदि नरक जत्तनि फानबाय दा बुबागारनि दै फानबाय जों जुदि 2023 क्षमता फायबाय चिनि हेजामारा ब्लक चिनि लेफंगा ब्लक चिनि मानदै ब्लक नतुयै जों खायसे एसडिएम अफिस ঠিক गोसार সেই बुराखा हाय जागा गोबां खालि जागावो जों खायदेबानो जों माथाय करबोनाय दिनै जम्पु जलावो जम्पु जला एसडिएम अफिस माबाय चिनि बररक जागा कावला खायनो थांनि दिनै आधार कार्ड खायनो थांनि कुन जामला करे किन्तु मोहनपुर थांखाय आधार कार्ड खायनो थांखाय यासि टिप नांगेफो आंनि बुसारजुनो वाइनि ट्रांखा यासि टिप नांगेफो आगरतला थांगै आंनि सिनि जाबाय कायसा मणिपुरिनो सावै खायमाने लगे लगे सं थांगा 3 दिननि बिसिंगो दिनै इंको मांखा कलेज पढ़िनो भर्ती खायनानै प्रो एल अवस्था रांनिया खाय कुसुं आरो ताबो एसटी सार्टिफिकेट रांनिया खाय मानगला मनपुर थांनि कायसा दालामारो नंगरो ওই রকম চলিত কিন্তু বুড়া খালো हमखाय जों मकल फिलिप माबे ना अफिसाव जेफोर जायगायाव बोमारि नाय जों जेफोर खायमानो बेखाय आबुनि बादिनो जों गोबां ना पार्टी थायका गोबां ना लामा पे जों हिंलायजा जोंनि मानथाय हा दखान हिने बे ताबु बुबागेरा साका जों ताबु वाइसा अ वाइसानो नर खानसांदि खानसाके 2023 गोप्लायनो जों जुदि कायसा फेक करङै मान थाखाय जोंनो सारा तिप्रामथानि सारा कारै स्टेट गभर्नमेंट खायमाया हिंखाय जोंनाफोर कन्डिशन जों जुदि रिखाखाय जोंनि मानथाय जों माननाय जेरकम मणिपुर इनालाइन पारमिट मामनि रायबो माखासे दङ आरो चारजना एमपिपि नि एमएलए दङ डेपुटी सीएम दङ बर साका इनालाइन पारमिट मणिपुराव सीएबि टिम कपुर सभाफोराव रिया हिंखाय जों मन्त्रि सभा सबायरिनाय दिल्ली थांलायगा कांग्रेस हिंलिया कम्युनिस्ट हिंलायलिया जतसे मणिपुर बा पार्टी खायनो एक थांलायगा खानजान थांलायगा इनालाइन पारमिट मानखा जों थांलाय मालिया केबो थांगा त्रिपुरालेण्ड केबो थांगा मोरपावा केबो थांगा अटोनमास स्टेट काउन्सिल एकाखाय केन्द्र सरकार काम सरकारनो खानजाखाय फैदो के आबुनि बागैनो जों बुबागेरा सावो जों ताबो खानजाखाय कायसानो दाबि मासानो अमंखाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड जेता वांजि बे खागै चिनि हा चिनि शासन जे हिमानि अमनो चिनि या फावतुमनि बागै आफुरो जेसपनो राजनीति खायदाबो नुलो जों जेसपनो राजनीति खायदि बुबागेरानि कोन आपत्ति करे के आबुनि बागैनो 2023 आंनो अनुरोध खायसावो या गुवा खायसावो बुबागेरानि कयमुनो यामरो जासागै जों जासाखायबानो 2023 जों त्रिपुरा मोसानो खुफ्लाय थायो जों खायसे ट्रेक्टर नांनाय एबं हास्तेनि क्षमतावो जों खायसा पार्टङै चिनि मानथनि सेक्रेटरिनि सामनो केबो करागमा खालायनाय ओंखाय आं केतनो सानाय चिनि उखलो केबो सानाय चिनि बरम गोनां चंद्र मोनसे सावैनो आहाय नाहाय नरक जतनो थाकाहाम ते हामजामा याफरे आनिको अरन मथाका बुबागेरा आयुगखुन त्रिपुरा मथा आयुगखुन वाइटिएफ आयुगखुन टिडब्ल्यूबी